Hello senator, good morning. Fुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो खनसे फरायहोलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो शेयार खालामना होनोसैलाय सोनाफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोनो हालायबाय सोनाफोर माने फिसाजोना अनलाइन क्लास जाबाय थादोंमोन नालाय मबाइला फिसाजोनो होनांगौ जायो गैया ब्लग बानायनाय जायासै आरो ओमफ्राय बेलरा टाइमावसो जायो नालाय समबारनिफ्राय अफलाइन क्लास जाबाय आरो ओमफ्राय अब्लाबो भिडिअखौ बानायथारासै नालाय ओमफ्राय माखौ बानायनो माखौ मानो मोनग्रा जालायबाय आरोखि भिडिअखौनो बानायनो गोसो गैयै जालायबाय ओमफ्राय दिनै सानबाय आङो दिनै बानायथारसै इउटुबा खुलिबाय जखन जानला मोनलाबाबो ओरैनो शेयार खालामलाबायनोसैलाय लोगोफोरनो बिदि सानलायबाय आरो माने भिउसफ्राथ' जाखायाबो जाहैबाय अब्लाबो ओरैनो होलाबाय थानोसै साननानै आङो दिनै एसे भिडिअ खालामलायबाय आरो सोनाबो बिदिब्ला दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो दिनै शेयार खालामलाबायनोसैलाय दिनै ओरैबायदि सान्दुं दुंदोंना ओमफ्राय बिसना पत्र लामस्रांजोब्बाय फुङावनो भिडिअखौथ' खालामनो बावलायबाय आरोखि आं बानायथारासैलाय नालाय दा एसे बेलथायस्रांना फैनांगौलाय ओरैबायदि सान्दुं दुंदों दिनै ओमफ्राय मैयासिमावबाबो एसे अखा हाबाय थादोंमोन ना नै एसे सान्दुं दुङो एसे अखा हायै जाबाय थाबाबो दाख्लै अखायाथ' माने दाखालि गणेश बाबाखौ बिदाय हरखांनायनिफ्रायनो हाखायाखैमोन आरोखि ओमफ्राय ओरैनो एसे हाबावदों हानाया हाथारैबो नङा दसे सान्दुं दसे अखा बिदि जाबावदोंमोन आरोखि नै दाबो ओमफ्राय सिलाया रानाखै नै बेफोरथ' बिदिनो थाखासिगोन बे गोसोम गोफा जानानै थानाया रानखा नंला आरोखि ओरैबायदि नोंथांमोननो शेयार खालामनायनि उननिफ्राय आरोबाव सिग्लोबजोबबावदों आरोखि सोरगिदिं जेरैबो ओरैबोनो ओमफ्राय नैबेफोरथ' गासिबो सिखाजोबनाय बेना गासिबो वाला सिजोबनानै दं आरोखि ओमफ्राय बोरैबा मोनामनाय मोनो थांफिननानै दोनबाथाय नै बेफोरथ' इसिबां माने सियाखैमोन ना दाखालि नै ओरैसे सिजोबखादों आरोखि ओरै कम्बल दोननायाबो ओरै सिजोबदोंमोन नालाय कम्बरा बासिन्दा मोनामनाय बायदि दिनै लामस्रांनानै लानोसै होननानै फुरा लामहैजोब्बाय आरो बेलथायस्रांना हैनांगौ ओंखामबो संबाय आङो दै बानायाबो माने जों थानाय सिमावल'सो फैनाय जायासै ओरै खाथि खालायाव फुरा लोमखाजोबदों आरोखि न'आवबो हाबदों ओइ खाथियाव दै दङना मोनसे बेबो उसिनानै ओरै नैबे जों थानाय खाथिनि मार्केट एरियायाव जों थांग्रा मार्केट एरियायावनो लोमफैबावदों आरोखि ओमफ्राय जोंनि ओरै फौजि एरियायावल' फैयासै एसे गोजौ नालाय जोंना ओमफ्राय लामायावबो बिदिनो दखर दाख्ला दै थाजोबदों ओरै फाक्कायाथ' गोजौ जाबाय ओमफ्राय साइडनियाव दै थालाजोबबावदोंमोन आरो बे जों थानायथिंजायनि साखाथि फाखाथियाव माबायदि दैबाना जादों नोंथांमोननो एसे भिडिअखौ शेयार खालामना होगोन आं सोनाफोर नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय क्या आपको पता है जिस पंजाब को हम भारत का अन्नदाता कहते हैं आज उसी पंजाब के लोग बाढ़ की वजह से परेशान हैं लेकिन सवाल यह है कि आखिर इतनी बड़ी बाढ़ आती क्यों है पंजाब की बाढ़ सिर्फ एक प्राकृतिक आपदा नहीं है बल्कि इंसानी लापरवाही और बदलते मौसम का मिला जुला नतीजा है इसका सबसे पहला कारण है भारी बारिश मानसून में जब लगातार और सामान्य से ज्यादा बारिश होती है तो नदियां और नाले उफान भरने लगते हैं दूसरा कारण है नदियों का उफान सतलुज और रावी जैसी नदियां हिमाचल और जम्मू कश्मीर से होकर पंजाब में आती हैं। वहाँ बारिश ज्यादा हुई तो इन नदियों का पानी सीधे पंजाब में तबाही मचाता है तीसरा कारण है डैम से पानी छोड़ देना भाखड़ा नांगल डैम और अन्य बैराज जब पानी से भर जाते हैं तो लाखों क्यूसिक पानी छोड़ना पड़ता है जिससे नीचे के इलाके डूब जाते हैं चौथा कारण है ड्रेनेज सिस्टम की कमी पंजाब के कई गाँव शहरों में नाले और नहरें ठीक से साफ नहीं होती और बारिश का पानी निकलने की जगह न मिलने से बाढ़ और बढ़ जाती है सिबाय बै बोराया गावनि खेथि खालामनाय हाया गासिबो थांजोब्बाय नालाय अन्थाव बाथाव हनै बारसोमनो नागिरबाय फैला जे गाबबाय बोरैबा अन्थाव बाथाव मोनलायलाङोहाय पंजाब में आई बाढ़ रुकने का नाम ही नहीं ले रही है इस बार की बाढ़ ने पंजाब में सबसे ज्यादा तबाही मचाई है लगभग 10 जिलों में ये बाढ़ आई है और 3 लाख एकड़ से भी ज्यादा फसल वाली जमीन बिल्कुल बर्बाद हो गई है लाखों लोग घर से बेघर हो गए हैं बाढ़ में फंसे लोगों को रेस्क्यू करने के लिए स्पेशल आर्मी तैनात की गई है अभी भी बाढ़ का भयंकर रूप जारी है और पता नहीं कब तक ये शांत होगी पूरे पंजाब में हाई अलर्ट है संखांलायबाय खावखांलायबाय दा ओंखाम जाना लागोनसैलाय सोनाफोर दालि जहल ओमफ्राय नैबे भिन्दिजों खांख्रिखला एवदोंलाय आङो दाख्लै खांख्रिखला मोननायखाय लाबोदोंमोनलाय मार्केटनिफ्राय ओमफ्राय नै दाउदै एवनाय दिनै अमलेट जानोसै आङो ओरैबायदि सान्दुं दुंखादों नै सोनाफोर खर' खाख्लुमलायनानैसो जि थिखोबाय आङो नै थाखोसे रानबाय जियाबो ओरैबायदि बुरजा सुदोंना दिनै थाखोसे रानबाय थाखोसे लामबावबाय आरो लामफैबावनांगौ
नै कम्बल गिदिर गिदिर हाननानै लामजोब्बाय दिनै गांनै नङाबाथ' उन्दुनो हाखाया नालाय थान्दाया ओरैबायदि थान्दा जाखायो थान्दायावबो गरमावबो गरम ओरैबायदि गरम थान्दायावबो थान्दा ओरैबायदि थान्दाखा बे जायगाया माने प्लास्टिक सिङाव दोननो आरो अब्लाबो अखा हाबाय थानायना बोरैबा मोनामनाय मोनबाय कम्बलफोरा दिनै लामस्रांनानै लाजोब्बाय थसब थला गासिबो लामजोबदों माने जायगायानो सान्दुंबाबो ओरैबायदि बाथावथाव आरो दाथ' थान्दाबो जाथ'वाखैना गरम नै सान्दुं दुंलायबाय गरम जालायबाय दाख्लि अखा हानायाव एसे थान्दा थान्दा मोनलाय ओमफ्राय अखा हाबाबो नैबे सार्टआबो फुराना जाबायना सिखांनानै फुरा न'फ्रा गिसि गिसि जानानै मोनामनाय मोनजोब्बाय सान्दुं दुंबा हामसिगौ सान्दुं दुंबा हामसिगौ सानलायबाय दा नै गरम मोननानै अखा हानायानो थिगमोन बिदि सानलायबाय सान्दुं दुंनायानो मोजां जाहैबाय मानो होनबा माखासे मानसिफ्रा बिराद खस्थ' मोनबायना दैबानाजों बिसोरनि थाखायबा सान्दुंखौनो नांगौ जाहैबाय मा जोंथ' न' सिङावनो थानाय बिस्रा बेसाराफोर बिराद अन्थाव बाथाव जाखाबाय सोरनाबा मैसो मोसौ गलांजानाय सोरनाबा न'फ्रानो सिरि जानाय खम दुखुनांथाव बिसोरनि माबाखौ नुहुरोबा बिसोरनि हालोदखौ नुहुरोबा बिराद दुखु नाङो आरोखि ओरैबायदि अख्राङा ब्रां ब्रां क्लिन जाना होखादों आरोखि दिनैनि दिनाव मैया दाख्लिफोर माने एसे दोमैलाय अखा हालाय दुंलाय जाबाय थादोंमोन दिनै हले फुरा गोसो होसारनानै सान्दुं दुंना होखाबाय दे बेलासि लायबाय मा जागोन मा लोंगोन नै मुरि सारजानोसै जोंहा नै बेयाव टमेट' मुला एसे थाइबें सामब्राम पियाज बानलु गोथां हानानै लाखाबाय ओमफ्राय नैबाव नै आलु एसे दङ जों साट बानायनोसै आङो बुरजा बानायखानोसै न' खाथियाव एसे हरसै नै थाव गुबै ओमफ्राय साट मसला ओमफ्राय ब्लेक सल्ट होखाजोबनानै बानायसै आरो मिक्स बानायना लाग्रोसै फाइनेलि लगायनानै लाखांबाय नै न' खाथियाव एसे हरबाय दा जानोसै मोनसेयावनो ज' जानोसै जोंहा फैदा जोंनि सिबो जायो न' नायलाय बोरै बोरै खालामलायखो दे जादो दे लिलि लालाखा बिसना बनो मोनाखै थसब लामनाया ना Này. Apa sih ini? Gratis saja kan? Boram nalai, masakan makan itu jadi. Jadi saya satu kamu jangan cerita lagi, kan? Bilang berbeda sih, jinkonya, siapa macam masakan malam macam. Kayaknya dia suka, ini sana. Còn đi chơi với bụng. Tôi soạn rồi chị. Tôi làm gì cũng nhiều rồi. Còn ai tới là nó đi chơi. What is that? Gimana kamu? Yang itu kan? Ini bukan bau dah bagus. Mana? Hanya mama bau nak ni. Lấy nếp hả? Đây là nó hay. Ni bukan bau dah kan ke? Di sini aku nak dia. Akan sini luar bang macam mana? Akan sini luar mana? Anak akan sini luar nasi samsi mana ada sih? Iya betul benar. Ambil test dulu guys. Nimbu dah siap lagi. Nimbu dah lain dulu ya kak. Menani kajian ni sana perang nak engkria आलुजों दाउ एवबाय आङो माने आलुखौ आङो एसे फिसा फिसा हादों बे आलुआ बिराद रुइनो खथिं ओंखायनो आङो फिसा फिसा हानानै एवदों
मोनबायबो सनाफोर टमेट' एसे गारदेरना होलायबाय दहायनि दालिबो एसे दंखायो ओंखायनो दाउखौल' एवबाय आं बिराद टेस्टि नुखाबाय सनाफोर जाना लानोसैलाय दा बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट